खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आङो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै मोनसे खोब माने एक्सट्रा टपिक्स जाय टपिक्सखौ हयथ' रावबो बेफोरबायदि भिडिअखौनो बानायफेराखै आरो बे टपिक्सखौनो आं लानानै दिनै बानायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, जोबोद इन्टारेस्ट मोनगोन। आङो दिनै टपिक्सखौ लाबोदों जाय हिन्जावफोरा एसे एला माने लेखा फरा सिखायनानै सोलोंनानै बिसोरो सानो जे जोङो हौवाफोरजों जेब्लाबो जेना, जोङो हौवाफोरनिफ्राय माने जेरैखि जाया माने खम नङा। बिथांमोनखौ आङो मोनसे बाथ्रा माने बुंनो सानदों। जाय हिन्जावफोरा बिदि सानो नोंथांमोना मोनसे खामानिल' मावनानै दिन्थि। नोंथांमोनखौ जाबायदि सासे हौवाया हाबा खालामनानै न'आव लाबोनानै थैजासिम फिनानै जि नांगौ बेखौनो माने जेसेबां हागो होनो नाजायो, जेसेबां अननाय नांगौ, जेसेबां जायखिजाया न'नि बुस्थु गाननाय जोमनाय सना गना बेमार आजाराव जाबायदि हस्पिटालाव लांनानै नोंथांमोनखौ सिबियो, थिग बेफोरबायदि नोंथांमोना खनसे माने गामिनि सासे ओरैनो एसे लेखा फरा गोरों बा ओंखाम ओंख्रि संनो रोंनाय सासे सेंग्राखौ हाबा खालामनानै बेफोरबायदि फिनानै नाय। अब्ला नोंथांमोननि मेलेमाव हाबगोन जे हौवा मानसिया मावनाय खामानिया मा। आरो गोबां हिन्जावफोरानो सानो जे गावसोरनि माने देहानि थाखायसो माने हौवाफोरा हाबा खालामो होननानै। नोंथांमोनखौ डाइरेक्ट आं बुंनो सानो बेफोरबायदि देहाखौ हौवाफोरा इस्सा खालामोबा बाजाराव 200-300नो नागिरना मोनो। बेफोरबायदि देहानि माने जेबो मुल्य गैया। आरो बेफोर देहाखौ माने जेब्लासिम एसे माने माबाया थागोन, सेंग्रायै थागोन, एसां दिनल' बै देहा बा सोलेरफोरा मोजाङै थायो, बिनि उनाव बै देहानि खुनु मुल्य गैया। नाथाय हौवाफोरा मा सानोदि एसे अननाय मोनथो बा माने एसे निजेनि बायसा सुखु दुखुनि बाथ्राखौ सावरायनो मोनथो, बैनि थाखायसो हौवाफोरा एक्सुवेलि हाबा खालामो, नङाबा हाबा खालामनो जेबो दरखारानो गैया। आरो लोगोसे जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोबाबो, हमना ला हिन्जावफोरा हौवाफोरखौ बिदि हाबा खालामनानै गावसोरनि न'आव लांनानै दोनहैयो, अब्ला आरो मोनसे गेदेर खोथा जागोन मा नोंथांमोना हमना मोनदोंना मोनाखै, जे जोङो जेसेबां हाबा खालामनायनि उनाव प्रमसन जायो बा बिराद धोनि जालाङो, थेवबो जोङो निजेनि हिन्जावखौ जेब्लाबो गारनो नाजाया। आरो जुदि हिन्जाव मानसिफोरा जेब्ला हौवाफोरखौ हाबा खालामनानै गावसोरनि न'आव लाखिगोन ना, बिनि उनाव जुदि बै हिन्जावा बेफोरबायदि गेदेर साख्रि मोनलाङो बा माबाफोर बिराद धोनि जालाङो, बिनि उनाव गेरेन्टि बे बाथ्राया जे बे हिन्जावा बै हौवाखौ गारनानै गावनिख्रुइ एसे मोजां बा गावनिख्रुइ एसे लेभेलाव थानो हानाय हौवाफोरसो नागिरगोन। बेखौ आङो एकदम लिरनानै होनो हागोन। आरो बे बाथ्राखौ आं गासै हिन्जावफोरखौ बुङाखै। जाय हिन्जावफोरा दुगा मारिबाय थायो जे माने हौवाफोरा जि मावनो हागोन जोंबो बेखौनो मावनो हागोन होननानै, बैसोरनि थाखायसो आङो बे भिडिअखौ लाबोदों। भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम। आरो लोगोसे जायफोरा आंनि भिडिअ गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। आरो लोगोसे नोंथांमोनखौ आङो फंसे बाथ्रा मोननै मोनथाम भिडिअ बुंगासिनो दोङो। एभ्रि सानडे नोंथांमोना आंजों 7 o'clock इभिनिं जइन जा आंनि लाइभआव इउटुब चेनेलाव, आंनि MBR बड' स्ट'रि होननाय इउटुब चेनेलाव। आरो जइन जानानै नोंथांमोना सिम्पल मोनसे कुवेश्चननि एन्सार होनानै नोंथांमोना देरहानो हागोन 500 रां। बे जाबाय एभ्रि सानडे आङो नोंथांमोननि थाखाय लाबोदों। आरो लासै लासै गासैबो मिथिजोबगोन बे बाथ्राखौ। गतिके आरो बिनि जि एन्सार होनायनि उनाव जाय देरहागोन बेखौबो आङो नेक्स्ट भिडिअआवनो माने एड खालामनानै होगोन जे उमुक खालि आमखाया देरहादो होननानै। बेखौ माने जेबो फल्स नङा। नोंथांमोननि साबस्क्राइब बा नोंथांमोननि सापर्टखौ नागिरनानै आङो बेफोरबायदि मावाखै। आङो गोसो खुसियै बे मोनसे कन्टेन्टखौ लाबोदों। नोंथांमोना जायखिजाया गुगोलाव जाथो बा जेरैखि जाया नोंथांमोना सार्च खालामनानै बै सिम्पल कुवेश्चननि एन्सारखौल' होनांगौ। आरो जेसेबां मानसिफोरा एन्सार होगोन बिनि गेजेराव सासे मानसियाल' बे कन्टेस्टखौ देरहानो हागोन। जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। अब्लासिम गासैबो रंजा खुसि था, लोगोजों था, गोजोन्थों।